आंनि बोराया गैया आरोखि न'आव गैया गैया थैबाय 2000 बैसोआवहाय सुबिदा मोनाखै सरखारनिफ्राय दिनैबो आं हारसिं लानानै जाहैयो लोंहैयो खोनानै स्कुल फैगासिनो दं सासे फिसाला ओमफ्राय फिसाजोंनि उन्दै दं दा बिथांमोना BPF दोलोनिफ्राय UPPL दोलोआवहाय दिनैनिफ्राय जयनिं जासिगोन दा लाइन थाबाय बर' रोंजोबखायोना गासिबो सब नाजानो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायबाय मोजां लानांगोनलै ज'नो सेक्रेटारि मोजां लानांगोन दादा हको लाबना होके पिछे जो माने जमा करे बे रानिजरानि खोलाहा थानाय दुर्गापुर होननाय गामियावहाय दिनैहाय 35-40 जनसो मेम्बारफ्रा दिनैहाय BPF दोलोनिफ्राय UPPL दोलोआवहाय जयनिं जाबाय आरो दा बिसारखौथिया गेजेराव साननैल'सै नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नायदो नांगोलाव दङमोन सिगां ओमफ्राय दा मानेखि सरकारा मोजां माबा ट्रेक्टर पार्टिया मोजां जानायखाय मानेखि आंबो लुबैदों ट्रेक्टर पार्टियावहाय माबा जयनिं लानोसै होननानै फैदों मोजां मोननायखाय जोंबो बावनो जयनिं लाबाय आरोखि दा नोंसिनि बे गामि ओनसोलाव गासिबो ट्रेक्टराव फैजोब्बाय ने दिनै दा नुनो मोनदों गोबांथार बे गामिनि मानसिफ्रानो जयनिं जाजोब्बाय आरो दा जेनेबा गोजोननाय मोनबाय थेंक इउ फुरा गामि दसेनि दंखायो फुरा गामि दसेनिखा औ दसेनि गामि दसेल' नङा बे रानिजरा दुर्गापुर माखागाव ज' दङ आरोखि ज' दङ दिनै खयजनसो जागोन जयनिंआ जागोन दां 30-40 दिनैनि माबायावहाय 30-40 जागोन दां गासैबो BPF दोलोनिखामोन आंनि बोराया गैया आरोखि न'आव गैया गैया थैबाय 2000 बैसोआवहाय आं हारसिं दं फिसाफोरा सानै दं ओमफ्राय जेबो सुबिदा मोनाखै सरखारनिफ्राय दिनैबो आं हारसिं लानानै जाहैयो लोंहैयो खोनानै स्कुल फैगासिनो दं सासे फिसाला ओमफ्राय फिसाजोंनि उन्दै दं बोसोरनैनि दासो हाब्बाय आरोखि फिसाजो ओमफ्राय जेरावबो खामानि मोनो बेखौ मावनानै जाहैयो बिदिनो दा एसे मोजां गामिनि दैदेनगिरिफोरजोंहाय टाच खालामदो अब्ला जेनाखि मोननांगौ फिसा फिसौ फोरोंनायनि जेनाखि रान्दि दुखिनि मोननांगौ अनसुंथाइफोर मोननांगौ बेफोरखौ मोननो हागोन दा मोजां गामिनि दैदेनगिरिफोरजोंहाय टाच खालामबानो जाबाय आरो हामबायसै दे